Hello friends, बोरायबाय Bodo Info official YouTube channel दा finally Assam Police practice सोलिगासिनो दङ खायसे क्वालिफाइड जाबाय खायसे जायासै दा मा खालामबावनांगौ आरो लोगोसे गोदान रिलिफ फैगासिनो डेट जाथारसिगोन बेनो जाबाय टी आर्मी दा बेनि सायाव कभार खालामगोन नोंथांमोना रावबो टेनसन दाजा नोंथांमोना बे भिडिअ नायग्रोजोब आरो लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो हागोन दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना बर' रावजों नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन प्लास सरकारि लन स्किमनि सायावबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन स' अब्ला जों फैग्रोबाय अफिसियेल साइट SLPRBआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि कनस्टेबलनि फिजिकेल टेस्टआ सोलिगासिनो दङ कम्बाइन रिलिया जागासिनो दङ बेयाव गोबांथार कनस्टेबल पोस्टआ दङ टटेल पोस्ट आसाम पुलिसाव 6000 नि बारा एसआइखौ लाफानानै दा बे एसआइनि एग्जामा गोबां सोङो डिसेम्बराव जानाय चान्सआ दङ मानोना नभेम्बरसिम जोंहा कनस्टेबला जागोन नालाय कमान्डो रिलियाबो नोंथांमोननि बे जाबाय डिसेम्बराव जानाय चान्सआ दंसै आरो दा नभेम्बरसिम जोंहा फिजिकेल टेस्टआ जाबाय थागोन स' बिनिफ्राय एग्जामा जानुवारि फेब्रुवारि जानानै नोंथांमोना मे दानाव साख्रि मोनगोन आरो दा बेयाव खायसे खायसे डिसक्वालिफाइड जाबाय दा डिसक्वालिफाइड जादोंबा मा अपसन दङ 2025आव गोदान साख्रि फैगोन कनस्टेबलाव जिंगासिनांगौ जेबो गैया नोंथांमोना बांसिन प्रेक्टिस खालामबावनांगोन दाखालि बावै एसे खाफालाबो गाज्रि मानोना अखा हानानै फिल्डआबो गाज्रि जाबाय नालाय स' बेखायनो नेक्स्ट लेभेलाव जाहाथे बेफोरबायदि जाया नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था अब्ला नेक्स्टआवबो नोंथांमोना चान्सखौ मोनगोन दा जोंनि फिजिकेल टेस्टआ UB लेभेला 40 बेनिफ्राय जोंहा AB लेभेलाव 60 दङ दा बेनि गेजेराव काटअफआ गोबां खायसे खायसे बारा लादों जेरै एग्जाम्पल 33 31 32 बेबादि मोननाय दङ एबा 30 बो मोननाय दङ आरो दा जियानो जा जास्ट एग्जाम्पल स' बेनिफ्रायनो एभारेज मोनसे काटअफ थागोन खायसे खायसे जिल्लायाव बारा थांगोन आरो खायसे खायसे खम थांगोन दा बे मेनलि सोनारगोन फिल्डनि सायाव मानोना फिल्डआ खायसे गाज्रि जाबाय नालाय दा बेयाव बारा खारनो हायाखै खायसे खायसे क्वालिफाइड जाग्रायाबो डिसक्वालिफाइड जादों होननानै गोबां सर्सआव मोननाय जादों जायनोखि केन्डिडेट्सफ्रा लोगो मोनदों बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला दा बे थांबाय स' बेनिफ्राय जोंहा बे कनस्टेबल लेभेलनि UBआव दा बे सोनारगोन काटअफआथ' एसे गोजौ थांखागोन बाट बांद्रायबो थांनाय नङा नाथाय मिनिमामबो थांनाय नङा जास्ट मोनसे एभारेज थागोन आरो देन बेनिफ्राय AB पस्टआव 51 52 53 54बो लानाय गोबां सर्सआव मोननाय जादों नाथाय बेबो सोनारगोन फिल्डनि सायाव आरो लोगोसे डिस्ट्रिक्टनि सायाव स' बेखायनो फिक्स दायो बुंथ'नो हाया जास्ट मोनसे एनालाइज खालामनो हायो जे खायसे खायसेयाव 55 56 53 लानायबो दङ नाथाय बे मोनसे हाई रेंकआव थांबाय दा बे जाबाय हाई रेंकआव नाथाय मोनसे एभारेज काटअफ लायो बिथांमोननि हाई रेंकखौ लाया साफा सानैया मोनो नाथाय मेक्सिमाम मोना जायफ्रा मिनिमाम मोजां काटअफ थायो बिथांमोनखौसो लानाय जायो माने एग्जामनि थाखाय आरो थ' बेखौ जों मिन्थिबाय स' बेखायनो मोनसे बेस्ट अपसन गुगल फर्मेट खालामगोन जेब्ला फिजिकेल टेस्टआ जोबग्रोयो अब्ला गासैबो नोंथांमोना फर्म साबमिट खालामबा बेसे मोनदों नाम्बारखौ खोन्थायोबा मोनसे एकुरेसि काटअफ फैनो हायो आरो नेक्स्टआव बेनि थाहैनाय चान्सआ दङ आरो दा बेखौ जों मिन्थिबाय बे फैगोन नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना मोनगोन दा आसाम पुलिसाव डिसक्वालिफाइड जाबाय मोजां चान्सआ बेनोबाव फिन खनसेबाव टी आर्मियाव नोंथांमोना चान्सखौ लानो हाफिनसिगोन मानोना खाफाला गाज्रि होना सानना लानांसिगोन दाखालि अखाबो हाबाय नालाय मोजां नाम्बार मोनासै एबा नोंथांमोना क्वालिफाइड जायासै अब्ला नैबे टी आर्मियाव नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन गोबांथार बेटेलियन बेयाव नोंथांमोना मोननो हादों नै टटेल पस्टआ GDआव 328 दङ नर्थ इस्टआव अके आरो बे जागायसिगोन 12 तारिख नभेम्बराव दा जिखुनु जाया बिथांमोननिया क'क्राझाराव जाग्रोगोन बेखायनो नोंथांमोना बेयाव थांनानै एसे नायनो हागोन माबायदि लादों लायाखै साबेसे लादों लायाखै बाट नोंथांमोना एक्सेलेन्ट खारनो नाजाथारनांगोन आरो दा जोङो जि बेवहाय स्टेट मोनदों आरो डेट मोनदों बिथांमोननि गासैबो रिलिया बिथांमोना 21 सिम क'क्राझाराव जागोन नोंथांमोना फिल्डखौथ' मिन्थिखाबाय बेयाव होनायनानै माखासे लिस्ट दङ बे जोबनाय लोगो लोगोनो जोंनि BTC-ना जागायसिगोन अके दा बेनो जाबाय जोंहा BTC-आ होनोब्ला फार्स्टआव दङ 22 अके स' बेयाव नोंथांमोना नुदों क'क्राझार लकेल हिसाबै बिथांमोननिया जागोन फार्स्टआव 22आव एन्ड बेनिफ्राय 23आव उदालगुरि 24आव तामुलपुर बेनिफ्राय 25आवहाय चिरां दङ 26आव बाक्सा दङ दा बे मोनबा डिस्ट्रिक्टआ क'क्राझाराव जागोन बिनि अनगायै जि डिस्ट्रिक्ट दङ बिथांमोननिया सिलचराव जागोन अके जेरै हमना ला दरं थाबाय बरपेटा थाबाय बासनिपुर थाबाय बिश्वनाथ थाबाय जि दङ नैबे मोनबा BTR-नि अनगायै नोंथांमोननिया सिलचराव जागोन अके नोंथांमोना थांनानै बैयावसो इन्टारभिउखौ हैनांगोन आरो दा बेखौ जों मिथिबाय नै एड्रेसा बेनो स' बेखायनो चान्सखौ बेयाव लादो नोंथांमोना जायफ्रा आसाम पुलिसाव डिसक्वालिफाइड जाबाय नार्भास दाजा फिन खनसेबाव नैबेयाव ट्राइ खालामनांगोन GD पस्टआव आरो दा A to Z डकुमेन्ट्सनि सायाव भिडिअ दंखायो डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालाम अब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन